जों दिनै फैदों भैरबकुन्दआव सिगां दसे उनाव दा मोनदों जोङो धनसिरि रिजर्ट माने भैरबकुन्दआव थानाय जितु धनसिरि रिजर्ट एन्ड रेस्टुरेन्ट नैबे नायदो रायजो राजा नोंथांमोन बे समाव नै भैरबकुन्द जितु मेन दलं नै फिसाथार दासो बानायनो नागिरदों दाबो जायाखै आद्रा जाना दङ गोदोर बानायनो नागिरनाय दलङा दायो जोङो हाबबाय नैबे जितुनिखि भैरबकुन्द पिकनिक प्लेस जेराव बेरायनो फैग्राफ्रा नायगिदिंनो फैग्राफ्रा दाबो बे लामाजों जों हाबदों भैरबकुन्द जितु दावबायारिनि जायगा पिकनिक प्लेस थांगासिनो नैबे लामाजोंनो जोङो नै दसेनि उनावनो जों मोनहैगोन भैरबकुन्द पिकनिक प्लेस जाय बेफोरो भैरबकुन्द पिकनिक प्लेसनि जितु रिजर्ट फरेस्ट एरिया नैबे पिकनिक प्लेसआ नुदों जोङो बेथिंहाय हाजो माइब्रा हाजो नैबे माइब्रा हाजो बेनि पिकनिक प्लेसआ नैदिनो ओमफ्राय जोङो खाथिसे जितु पिकनिक जानो फैयो मानसिफ्रा बिदिनो दिन्थिलांगासिनो नै भैरबकुन्द पिकनिक प्लेस नै बेफोरावनो पिकनिक जाफैयो मानसिफ्रा दा दैज्लां सम ना दैज्लां समखाय पिकनिक गैया साफा सानै गिदिंनो फैनायफोरखौ जों नुनो मोनो माइब्रा हाजो बेयो दैमा गेजेराव नैबे हाजो माइब्रा हाजो होननानै दङमोन मोनसे दै गेजेरावहाय नैबे नाथाय बे जेसेबां दै फैयो थेवबो बेखौ खुरखायामोन नाथायबा देग्लाय जों नुनो मोनो गोजौनिफ्राय बेयावहाय हाया गिसिखानायखौ नुनो मोन्दों धनसिरि दैमा बे धनसिरि दैमाया बोहैगासिनो दङ नैफोरनो जाबाय पिकनिक प्लेस नै बे साहा गालै जितुनिखि स्लुइस गेट बेखौ नुहुरनाय जादों जुम खालामाबो गावो मबाइलाबो बारा दामनि नङा होननानै आंनिया ओंखायनो थेवबो आं जुम खालामनानै दिन्थिबाय जेसां हायो गावस्राजोबो मबाइलाबो भिभ'सो हाबा गैथारा गावो बायनोबो हायाखै आङो मबाइल गंसेखौनो नैबेनो पिकनिक प्लेस आरो दिन्थिलांबावगोन जोङो पिकनिक प्लेसखौ भैरबकुन्द पिकनिक प्लेसनि जा माने रिजर्ट बे रिजर्टखौ दायो दिन्थिलांबाय थागोन नायलांबाय था लोगो नोंथांमोन नैबे रिजर्ट बनायगासिनो बे भैरबकुन्द पिकनिक प्लेस पार्क दङ नै पार्कखौ आं गोजाननिफ्राय दिन्थिबाय दे लोगो नोंथांमोन नैबे रिजर्ट भैरबकुन्द पिकनिक प्लेसनि जितु रिजर्ट बे रिजर्ट हरबो थानो हानाय बेयाव फेसिलिटिया दङ फेमिलि रेस्टुरेन्ट माखासे ब्लगारफोरा फैदों बेवहाय दिनै ओमफ्राय नै नुदों सायावहाय ट्रि हाउस नै भैरबकुन्द पिकनिक प्लेसआव सिंथिंहाय मानसि थानो हानाय दं बे जाबाय रिजर्ट सोरबाफोर जुदि थाफायोब्ला हर थानो हागोन बेयाव नैबे जाबाय भैरबकुन्द स्लुइस गेट दै बोहैगासिनो दङ नैबे धनसिरि दैमा भैरबकुन्दनि धनसिरि दैमा बेयो जाहैबाय अरुणाचल हाजो आरो नैबे भुटान हाजो भुटान आरो अरुणाचलनि गेजेरजों फैनाय धनसिरि दैमा आरो बे धनसिरि दैमानि सिङावनो जितु माने पिकनिक प्लेस बे पिकनिक प्लेसआव दङ नैबे भैरबकुन्द बिथिं अरुणाचल थांनो हागोन आरो भुटान नैबे उनथिंहाय भुटान आरो बे भैरबकुन्द जितुनिखि पिकनिक प्लेस बे पिकनिक प्लेस होननायफ्राव जायोमोन बे दैनि जिंहाय
नै भुटाननि दैमाया खुरखुगासिनो दङ बोहैबोदों भुटान आरो अरुणाचलनि जिथु बोहैबोनाय दै नैबे Lost in your eyes, under your spell. Oh, it's like we've always known it. Even though it's new, I can already tell that this feeling दलंखौ बारबोबाय जों बारगासिनो दङ नै डेन्जार लामा नै डेन्जार लामा नै डेन्जार लामा नै ओंखारफ्लायबाय जोङो नै जितु पिकनिक प्लेस जायगा बेसिम ओंखारगासिनो दङ जोङो नै पिकनिक प्लेसआ बेनो हाग्राजों बुंफबजोब्बाय दैया उसिफावनानै नै बोरैबा खालामना गालांजोब्बाय दैया खुरखाजोब्बाय जितु पिकनिक प्लेसमोन बे पिकनिक प्लेसनि जितु जायगा जानाय लोंनाय जायगा नैबे खुरखाजोब्बाय नै सिसि ब्लकनि जितु लामा बेखौ खुरखावदों बेबायदि बानाजों रोमै नुहुरनाय जितु माबा हाजो बे हाजोआ दै गेजेराव दङ मोनसेल' फिसाहाय देग्लाय खिन्थु खुरदों बेखौ खुनु दिन खुराखैमोन बेखौ नाथाय खुरदों बे माइब्रा हाजोखौ गिथावना हाग्रा बहाय मैदेर थायो मोसा थायो नैबे पिकनिक प्लेसनि साखाथियावनो बेयो अरुणाचल हाजो खाथि बेयावनो मोनसे हाग्रा गेजेराव रिजर्ट दं जाहैबाय जों रिजर्टखौ नायनो देग्लायनि बानाया फबना गालांबाय नै रिजर्टनि भिउ नागिरनायखौ माइब्रा केम्प भुटान हाजो भुटान नङा अरुणाचल हाजो बियो नै भैरबकुन्दआव जोङो दायो अमा खोमा सावनाय जानो नागिरदों नै दा जानायखौ दिन्थिगोन दसे उनाव खुरखुराया साला होगासिनो हिनजावखौ गारबोनानै बेयाव जादों लोंदों बियारलाय गोजालाय